गोबां जुब-जुब अखा हानायनि जुनै गोबां जायगाया लोमसावदों। बे समाव चिरां जिल्लानि खैला-मैला सिसुबारि गामियाव दैबाना सोमजिनायजों भुगिनाय आरो न'-बां, बारि बागान, धोन सम्पति सिलिंखार जाजानानै न' नागारना राहा बादायाव थानांनाय गं 102 नखरफोरनो मानगोनां बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा नुजाथि हैना दुखुथिया नखरफोरनो गोनांथि जानाय माखासे जामु राननानै होयो। लोगोसे बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया फोरमायोदि इमारजेन्सि रिलिफ फान्डनि गेजेरजों खम समनि गेजेरजोंनो जेंनाखौ सुस्रांना होगोन। PMGYनि जोहै बे सिसुबारि ओनसोलनि दै लोमजानाय सुबुंफोरनो जायगा दिहुनना न' लुनानै होगोन। गोसो मोदोम जिउ बाउसोमनानै मिथिंगायारि खैफोदनिफ्राय रायजो राजाफोरखौ मदद खालामनो होनना बिथाङा बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायदों। दुखुनांथाव बे सिसुबारि हालामाव जाय थाख्लाय दैमाया दिनै खुरखावना फैनानै 40-50 बोसोरनि सिगांनि जा रेस बे रेसखौ लाफिनदों आरो सिमाङावबो सानाखैमोन जोंनि बे सिसुबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेजों दे दैमाया लामा लाफिनगोन होननानै। दा मिथिंगानि नाजानायखौ माथो बुंनो हानो, खिन्थु जोंनि सरकारनिफ्राय जों बेखौनो सरकारनि आं सासे रिप्रेजेन्टेटिभ जानानै बेखौसो बुंनो नागिरदों, जेसेबां हायो जोंनि जा इमारजेन्सि रिलिफ फान्ड दङ बे रिलिफ फान्डनि गेजेरजों जोङो रायजो राजाफोरखौ दुखु खैफोद गैयालासेनो जोङो हेफाजाब होनो नाजालांबाय थागोन। लोगोसे खोब खम समनि गेजेरावनो बिथांमोननो पार्मानेन्टलि मोनसे जायगा बासिनानै PMYGनि जा स्किम दङ बे स्किमनि गेजेरजों जोङो खोब स्पिडआव न'थि बानायनानै बिथांमोनखौ थानायनि राहा खालामना होनो हागोन नाजागोन आरो जों बेखौ अलरेडि प्रस्तुति लाखाबाय। खिन्थु दुखुनांथावनासिन बाथ्राया जादों नै दा जोंनियावहाय उन्दै गथ'फोरबो दङ, प्रेगनेन्ट बिमाफोर दङ, गोरलै गोनां बिमाफोर दङ। माखासे थासारिया हयथ' बिसोरखौ मिथिंगायारि थासारिया बिथांमोनखौ हयथ' नाख्रेबनो हागौ। बेनि थाखाय आं जोंनि बे सिसुबारि रिलिफ कमिटिखौ खावलायदों, खोब सिनसियारलि जों सामलायनांगोन। मानोना बिदि ज' जाजाय थानायाव बेमारा गोरलैयैनो नारसिननो नाजायो। अब्लाबो जोंनि सरकारनिफ्राय बेफोरबायदि गासैबो मिथिंगायारि जाब्रबथाय बा नारसिनथाय बेनिफ्राय जोङो रैखाथि होनो थाखाय गोसो मोदोम जिउ होनानै नाजालांगोन। लोगोसे जोंनि सुखु दुखुखौबो बुंलांगोन। दा दिनै जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि जोंनि सार फैदों, बिथां फैनानै जोंखौ गोजोन होफैबाय, जों गोजोनदों। लोगोसे जोंनि बे सानब्रै सानबा रिलिफ थानायावहाय जोंहा बिराद उसुबिदा दासिमाव दङ। मोनसे थानाय जायगाया जादों गाहायावबो थाजाया गोजौआवबो थाजाया, तिरपाला एकदम बिराद फिसा अबस्थायाव दङ। बे एक नाम्बार जोंनि थाखाय दुखु प्रकास खालामबाय। बेखौ जोङो थाबैनो जौगाना होयोब्ला मोजां सरकारा। आरो लोगोसे माखासे दासिमबो जाजोबाखै दै अर बायदि बायदिफ्रा खिन्थु मोखाङाव फैगासिनो दङ। जायाखैल' दासिमबो, जागोन नामा जों मिजिं खालामदों थाबैनो जाहाथे बानायना होयो, बेखौ जों खावलायबाय। आरो लोगोसे जोंनि जिथु बे मोनसे गुलि गावनायजों मोनसे अखा खोरोमनायजों मोनसे घटना जानायाव जोंहा खुनु बे गामियाव थानायनि खुनु सुबिदा गैला आरो हाला, जेखौ ग्रोम ग्रोम गामियावनो नाब्रुनजोब्बाय नाख्लायजोब्बाय। दा जोंहा बेयाव थानो हानायनि जेबो गोहो गैला आरो साहसबो गैला आरो साहसाबो थोनला। जेरै मोसा जखम जानानै थानाय बे जायगायाव थानाय बादि बा थांनाय बादि जाबाय। बेनिखायनो जों जिबनावबो जों बे गावखौ स्टेन्ड खालामनांगौब्ला, गावखौ गसंबावनांगौब्ला, न'खर लाखिबावनांगौब्ला, जिउखौ खांबावनांगौब्ला जों बे सिसुबारि होननाय जायगाखौ एरायनांगौ आरो थानो हानाय नंला। बे जोंनि थाखाय खाथां साननाय, उन सिगांनि फिउचारनि थाखाय जों साननाय जाहैबाय। बेनिखायनो सरकारनाव जों जेब्लायबो खावलायदों, आर'ज खालामदों जाहाथे जोंखौ सिसुबारि हिसाबै 102 नखरखौ जाहाथे मोनसे जायगायाव सेटिं खालामनो हागोन नामा। बे रिलिफ बायनायनि उनाव एबा एसे सेटिं जानायनि उनाव जोंखौ एसे गुबुन जायगायाव दोनहैब्ला जों रिलिफ कमिटि जानानै एबा सिसुबारि गामिनि जानानै बिराद जों आर'ज खालामदों एबा रिकुवेस्ट खालामदों आरो सरकारनाव आवेदन खालामदों जाहाथे सरकारा जोंनि आवेदन आरो जोंनि प्रार्थनाखौ खोनासङो। जों बेखौ अराय समय मिजिं खालामबाय थादों।